जे एलिगेसन लाबोबाय, बिथाङा खमा बिनांगौ। आं जिहेतु एबसु सापर्टार, सासे सोद्रोमा, आं एबसुखौ मोजां मोनग्रा सासे सोद्रोमा, आं इउपिपिएलखौ मोजां मोनग्रा सासे सोद्रोमा। बिथांमोननि जिथु कला अयधा, बेखौ आं गासैखौबो बेखेवजोबगोन, खिन्थु आं ओरैनो हगारा। बिथांमोना खमा बिथों। खुलुमबाय। जिहेथु थांनाय हस्टफोरावहाय जि आंनि सायाव जि गाज्रि गाज्रि सोंखारिनाय आरो आंनि मुंखौ जि खारिदों बिथांमोना दिनै, बेनि थाखायनो आं बे नैबे खौरांखौ आं लानाय जादों आरो बेखौ आं बे प्रेस मिटखौ आं लानाय जादों, जाहाथे मिडियानि गेजेरजों जे आंनि एलिगेसन बिथांमोना लाबोदों, बेखौ जाहाथे आं गुवारै फोसावनो हायो। रायजोआ आंनि जिथु एलिगेसन लाबोनाय, बे बाथ्राखौ जाहाथे बिथांमोना मोनथियो, बेनि थाखाय आं दिनै बे प्रेस मिटखौ लाबोदों, प्रेस मिटखौ लादों। आं थांनाय जिथु हस्टपाराव नाजासा हाज'वारि भुरासुब्रिनि बिथाङा आंनि सायाव जिथु एलिगेसनखौ लाबोदों, बिथाङा बिपिएफनि मानसि होननानै आंखौ बुंदों। बिथाङा दिनै आंखौ बिपिएफनि मानसि होननानै बोरै मोनथिखो? सोंनाया बे आंहा, आंखौ बोरै बिपिएफनि मानसि होननानै बिथाङा आंखौ बुंखो? दिनै आङो 40 बसर एबसुजों सापर्ट होनानै आं दंबोयो। दिनैसिम इउपिपिएलखौ आं सापर्ट होनानै दिनैसिम दङ। गुतै मिटिं दावथिं, राजा लामा होबथानाय, ट्रेन होबथानाय, कनफारेन्सफोराव मिटिंनि, आबसुनि मिटिं, इउपिपिएलनि मिटिं, दिल्लीयाव थानाय गासै समावबो आं एटेन्ड जायो। दिनै बिथाङा आंखौ बोरै बिपिएफनि होननानै बुंनो हाखो? जायफोरा जोंनि एगेन्स्टआव खोथा बुंबाय थादों, जों बिथांमोनखौ जों सोंखारियो, जाहाथे बेफोर बाथ्राफोरखौ जाहाथे बुङा, बेखौ जोंनिफ्राय जों बिथांमोनखौ खावलायदों। जोंथ' दिनै जेनेबा इउपिपिएलखौबो जों नागाराखै, एबसुखौ जों नागाराखै। आरो बिथाङा जानो हागौ नै मैया दाखालि फैनाय मानसि, बिथाङा हयथ' मिटिं दावथिं गायै मानसि, बिथाङा राजा लामा होबथानायाव थाङि मानसि, बिथाङा ट्रेन लामा होबथानायाव थाङि मानसि, बिथाङा दिनै जोंखौ मिथिनाय नङा। जिहेथु बिथाङा गोदान मानसि, बिथाङा हयथ' बावैसो बिथाङा जोंनि इउपिपिएल आव हयथ' जइन जादों खोमा, जोंबो मिथिया। नाथाय बिथाङा आंखौ जे सोंखारिदों, बेखौसो जों दुखु फोरमायदों। जों आं दुखु मोनदों आरो दुखु मोननानै आं दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बिथांखौ आं बुंदों, जाहाथे बे बाथ्राखौ इयुनाव जाहाथे बुंफिना, बेखौ आं खावलायदों। आं दिनैनि बे मिडियानि गेजेरजों बिथांखौ बुंगोन, बिथाङा जे आंनि माबायावहाय जे एलिगेसन लाबोबाय, बिथाङा खमा बिनांगौ आरो खमा जुदि बिया, बिथांमोना जेसेबां बुंगोन, बिनि बांसिन आं बुंगोन आरो बिथांमोननि जिथु कला अयधा, बेखौ आं गासैखौबो बेखेवजोबगोन। बिथांमोननि जेसेबां कला अयधा दङ, बे गासैखौबो आं बेखेवजोबगोन, खिन्थु आं ओरैनो हगारा। बिथांमोना खमा बिथों आरो खमा बिनायखौ आं खावलायदों। दिनैनि तारिखआव आरो मिडियानि गेजेरजों आं नैबेखौनो बुंगोन, आं जिहेतु एबसु सापर्टार, सासे सोद्रोमा, आं एबसुखौ मोजां मोनग्रा सासे सोद्रोमा, आं इउपिपिएलखौ मोजां मोनग्रा सासे सोद्रोमा हिसाबै दिनैनि तारिखआव आङो बुंगोन, जोंनि गेजेराव खौसेथिया दङ, खिन्थु सानैसो, जायफोर सानैसो मानसिया दिनै गोदानै हयथ' बिथांमोना जइन जानो हागौ, हयथ' बिथांमोनानो दिनैनि जिथु इउपिपिएल सरकार आरो इउपिपिएलखौ। एसे गुरलाय गुजाय खालामनो थाखाय हयथ' बिथांमोना सिं सिं नाजानो हागौ। खिन्थु जोंनि गेजेराव जोंफोरो खिन्थु बेबायदि साननाया जोंहा गैया। जोङो क्लियार होगोन। आं सासे इउपिपिएलखौ मोजां मोनग्रा सुबुं, आं एबसुखौ मोजां मोनग्रा सुबुं आरो प्रमद बर'खौ आं जोबोद मोजां मोनो। आरो बिथांनि जिथु दायो सरकार बिथाङा सालायबाय थादों, बिथांनि सरकार सालायनायखौ आं हामजानाय आं मोनो। आरो बिथांनि जिथु दैदेननाय, बिथांनि जिथु सरकार सालायनाय, गासै बिथिङाव रायजोखौ मोजाङै अनसायनाय बे माबायाहाय प्रमद बर'नियाव दङ। आरो बिथाङा फैबाय थानाय जिथु इलेकसन, बेयावबो 100% बिथाङा जितिगोन, इउपिपिएला जितिगोन आरो प्रमद बर'आनो बिथाङानो चिफ जाफिनगोन। बे 100%खा। जोंहा थाखानाय एमसिएलए सन्जय स्वर्गियारि, बिथांखौ आं बुंदों जे बिथांखौ जोंनो नाङा। नाङिनि कारन बहुद दङ। प्रमद बर' सरकारखौ बिथाङा फार्स्ट केस होदों, इउपिपिएल सरकारखौ केस होदों बिथाङा। बेनि उनाव बिथाङा इउपिपिएल निफ्राय रिजाइन होदों। रिजिगनेसन लेटार नैबे, बिथाङा रिजाइन होदों। आरो बिनि उनाव बिथाङा गोबां रायजो राजाखौ बिथाङा दुखु होदों। दिनैनि तारिखसिम बिथाङा रायजो राजाखौ अनसायनो रोङाखै। रायजो राजाया बिनि न'आव थाङोब्ला रायजो राजाखौ रायना हरनाय, धुमखि होनाय, सोरखौबा बिथाङा सैमा सोंहोनानै अरहोनाय बेसेन दङ। आरो बेल' नङा, बिथाङा बिप्लब बसुमतारी बिथांखौबो बुदों। बिथाङा मिटिंआवनो जेबो दाय गैयालासेनो बिथाङा इउपिपिएल नि मानसिखौनो, बिप्लब बसुमतारीखौ बिथाङा बुदों। आरो नैबे पारामेडिकेल जिथु इन'ग्रेसन खालामनाय दिना, नोंथांमोनाबो निस्सय बेखौ मिथिगौ, जेसिबि ड्राइभार बिथाङा बुदों। आरो बेबायदिनो गोबां मानसि बेबायदिनो रायनाय, बुनो नागिरनाय, धमखि होनाय, बेबायदि बिथांनि सभाबा। बेनिखायनो जों दिनैनि तारिखआव जों बुंदों, सन्जय स्वर्गियारिखौ जोंनो नाङा नाङा होननानै बुंदों। जोंनो लकेल सासे मोजां केन्डिडेट जोंनो नांगौ, अब्लासो जोङो जोंनि हरसिंगा समस्थिया उद्धार जागोन, बेखौ जों बुंनाय जादों। आरो फारसेथिं सन्जय स्वर्गियारिया बेल' नङा, बिथाङा नैबे संलाबारियाव मोनसे सुइस गेट बनायदों। जाहा बिनोद बसुमतारी फार्स्ट क्लास थिकादार, बिथाङा बिथांनि खामानिखौबो फ्राय 6 मासनिफ्राय एक बोसोर फ्राय बन्द खालामना दोनदों। आरो जाय एस ए बिथाङा जोंसार एस ए जोंसार इरिगेसनाव मावो बिथाङा। बिथाङा जाहारगुरिनि, बिथांनि मबाइलखौ बिथाङा सेख'नानै हायाव गारख्रुबदों। बेबायदि बिनि केरेक्टारा मोजां नङा, थारमाने रायजो राजाफोरखौ दुखु होदों। हरसिङा समस्थियाव जों बिनिखायनो बुंदों, बिथांखौ जोंनो नाङा। जोंनो लकेल केन्डिडेट, मोजां केन्डिडेट जोंनो नांगौ, बेखौ जों बुंनाय जादों। आरो बिथांखौ जुदि होयोब्ला फ्राय 80% हरसिंगा समस्थियाव बिथांखौ भट होआ होननानै दिनैनि तारिखआव गोबाङानो बुंदों। आरो बिथाङा दिनै सा सा गिदिंगासिनो दङ, खिन्थु गामि लेभेलाव हाबनो हायाखै बिथाङा। बिथाङा हाबनोबो हाखानाय नङा, जिहेथु बिथाङा गामिनि बोराय बुरैफोरखौ रायनाय बिथाङा सभाब दङ आरो रायना हरनाय गोबां माबा दंखायो। दा बे रायजो राजाफ्रा बिथांखौ नेनानै दङ। हरिसिङा समस्थियाव जों बिथांखौ जोंनो नाङा। जों जोंनि लकेलनि जोंनि बे हरिसिङा समस्थिनि सिङाव थानाय जों बिजाथिखौ जों मोननो थाखाय जों हास्थायो। आरो बिथांखौ जोङो 5 बोसोर, जों बिथांखौ 5 बोसोर जोङो बे हरसिङा समस्थिखौ मोजाङै सामलायथों होननानै जों बिथांनो आखायाव जों गथायना होदोंमोन। जों बिथांखौ मोजाङै जोङो आजावना लादोंमोन। आरो दिनैनि तारिखआव जों बिथांखौ जोंनि हरिसिंगा समस्थिया जोङो बिथांखौ जोङो हनमानरै जों बिथांखौ बिदाय होगोन। थारमाने हरिसिंगानिफ्राय जोंनो नाङा बिथांखौ।